जों नोंथांमोननि गेजेरजों बेखौ उदालगुरि समस्तिनि गासै रायजो राजाफोरखौ आं खुलुमनाय बावग्रोबाय लोगोसे साबायखरबो होदों जे थांनाय काउन्सिलनि बिसायख'थियाव बिथांमोना आंनो भट होनो देरहाबाय डेपुटेसिप बिबान मोननो थाखाय खाबु होबाय दा बेबायदि खाबु थानाय सत्तेव दिनै मानो नैबे माबानि बिधान सभानि बिसायख'थियाव बाहागो लाखो बेखौ रायजोफ्रा हयथ' बहुतानो सोरबाया मोजां मोनदों सोरबाया गाज्रिबो मोनदों आं बेक्ति हिसाबै मोनसे बिबानाव थानायखाय बिसायख'थियाव गेलेनायखौ बारा गोसो खालामाखैमोन लुगैयाखैमोनबो खिन्थु इउ पि पि एल पार्टिनिफ्राय बेखौनो लुगैबाय जे एबार जिखुनु प्रकारेबाबो उदालगुरि समस्तिखौ देरहाथारनांगौ इउ पि पि एलआ दा इउ पि पि एलनि तरफनिफ्राय देरहाथारनो हाथावना बेबायदि बिजाथि नागिरनानै मोनथारियाव लास्टआव आंखौनो नारसिनबाय आरो बेबायदि हिसाबै दिनै गेलेनो गोनां जाबाय मानोना जों बे समस्तिखौ लस खालामनो हाया खोमानो हाया देरहाथारनांगोन जिहेतु जोंनि जायजों अपोजिसन पार्टियाव एम एल ए दं बर्थमान जाय इलेक्सन गेलेगोन बि पि एफनिफ्राय बिथाङा बहुत बोसोर एम एल ए जाबाय मन्त्रिबो जाबाय ओरैबायदि गोहोगोरा बोलोगोरा थाखा फैसा गोबां दं मानसिबो दं फिल्डआव बिथाङा गोबां खामानि मावबाय बेनिखायनो बिथांनि प्रति सापर्टआ जथेस्थ' दं आरो बेनिखायनो बिथांखौ फेजेननाया इसेबां इजि नङा गोरलै नङा बेनिखायनो बहुत पार्टि नागिरनानै बिथांखौ फेजेननो हाथावना बिदि पार्टि नुथारिखाय लास्टआव दिनै पार्टिनिफ्राय आंखौ गेलेनो होबाय आरो बेनिखायनो पार्टिखौ साबायखर होदों बेनिफ्राय रायजोफोरखौ बेखौनो खावलायनो ओंखारदों जे जों इतिमধ্যे काउन्सिलनि निर्बाचनाव जोंनि दुलाराय बिटिआर ओनसोलाव मोनसे परिबर्तन लाबोनो थाखाय मोनसे गोग्गो गोथार सरकार लाबोनो थाखाय मोनसे जौगानाय थाखाय खामानि मावग्रा बायदि सरकार लाबोनो थाखाय नोंथांमोना जों जिहेतु हेफाजाब होबाय आरो एबारबो जों बेबायदि परिबेखौनो लुगैदों आरो बेनि थाखाय खामानि मावनो ओंखारदों जे जों काउन्सिलखौ सिंगल पार्टि हिसाबै सासन खालामनो हायाखिसै न' डाउट खिन्थु जों बिजेपि जिएसपि आरो इउ पि पि एल ज' मोनथाम पार्टिजों ज' जानो सरकार सालायदों आरो बेनिखायनो जोंहा गोबां इसु दं जेरै थांनाय 2020नि 27 जानुवारिखालि जानाय जि बिटिआर सुक्ति बिनि गासैबो दफाफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनायनि बाथ्रा थाबाय ओनसोलनि जौगानायनि बाथ्रा थाबाय आरो जोंनि बर'लेण्डनि सिमा बांहोनायनि बाथ्रा थाबाय बे गासैबो जेंनाफोरखौ बोस्रांहोनायनि थाखाय नैबे समस्तियाव जों बिजेपिजों बुजा-बुजा सरकार दानायजों लोगोसे उदालगुरि समस्तियावबो जोंनि बिजाथि देरहाथारनायनि बाथ्रा थाबाय आरो बेखौ सिन्था खालामनानै दिनै जोंनि इउ पि पि एल पार्टिनिफ्राय आंखौ बिजाथि होबाय आरो आं आसा खालामदों रायजोफ्रा बे गासैबो थांखिखौ जाफुंनो थाखाय आंखौ मदद आरो हेफाजाब खालामगोन आं दिनै खावलायदों नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जे उदालगुरि समस्तिनि गासैबो रायजो राजाफ्रा बे गुबुन जाथि जनगोष्ठी गासैबो ज' जानो जाहाथे इउ पि पि एलखौ देरहाहोयो आंखौ मदद होयो आं बेखौनो खावलायदों थांनाय बिसायख'थियाव जिबायदि हेफाजाब खालामबाय बिनि थाखाय बिथांमोनखौ साबायखर होनायजों लोगोसे एबार बिसायख'थियावबो जे नोंथांमोना साफ्रोमाबो गासैबो जाथि जनगोष्ठीनि सुबुंफ्रा जाहाथे इउ पि पि एलनि बिजाथि हिसाबै आंखौ मदद आरो हेफाजाब खालामनानै देरहाहोयो जाहाथे जों ओनसोलनि हादोरनि खामानि मावनायनि सुबिदा जाहाथे मोनो बेनि थाखाय नोंथांमोना जाहाथे आंखौ हेफाजाब खालामो बेखौ खावलायबाय बेबायदि बिथाङा बेखौ बुंगोन खारन बिथाङा थाखा फैसा दं मार्शेल पावार दं मेन पावार दं आरो गोबां बोसोर बिथाङा सासन खालामबाय बेबायदि हिसाबै बिथाङा बे बाथ्राखौ बुंगोन आरो बेखौ जों बाजाया खिन्थु इंलिसाव मोनसे बाथ्रा दं डार्क हर्स होननाय डार्क हर्स माने जायखौ बे बादायलायनायफ्राव नोजोरखौनो होआ रावबो खिन्थु बिदि डार्क हर्सफोरसो मालाबा माने गोबां समावनो गासैखौबो माने सेरपेलायनानै देरहाहोनाय बे बाथ्रा दिनै आंबो गावखौनो डार्क हर्स होनना सानो रावनिबो नोजोराव गोलैयै बायदि मोनसे बिजाथि खिन्थु जों रायजो राजाफोर दं जाहा थाखा फैसा गैया जानांगौ मार्शेल पावार गैया जानांगौ खिन्थु पाब्लिक दं आरो जों जि थांखियानो नोजोर खालामनानै दा बि टि सिआव खामानि मावदों रायजोफोराबो गोजोनदों जों सोलायनायनि जिखिनि खामानि मावनो होननानै खोथा होदों बे खामानिखौ जों स्टार्ट खालामबाय आरो दिनै रायजोफ्रा बे सोलायनायनि बाथ्राखौ नुदों आरो जोंनि बिटिआर सुक्तिनि जिफोर बाथ्राफोर दंमोन बेखौ मावफुंनायखौ रायजोफ्रा लुगैदों आरो दिनै जों बेखौ मावफुंनाय स्टार्ट खालामबाय आरो बेखौ मावलांगोन आरो बे गासैबो थांखिखौ लानानैनो रायजोफ्रा निस्सय जोंखौ मदद खालामगोन
बेनिखायनो बिथाङा बुंनायाव आं बाजाया बिथाङा बुंथों बिथाङा नाजाथों जों बिथाङा गावनि खामानिखौ मावगोन जों जोंनि खामानिखौ मावलांबाय थागोन लास्टआव नायगोन रिजाल्टआ मा जायो आंहा फोथायनाय दा रायजोफोरनि सिगाङाव रायजोफोरनि सायाव जे दिनै इउ पि पि एलआनो बृहत्तर स्वार्थनि खोथा लानो खामानि मावनो जिहेतु ओंखारदों बेनिखायनो रायजोफ्रा इउ पि पि एलखौनो देरहागोन डेपुटि चिफ जाबाबो एम एल ए गेलेनाया हेंथा गैया कनस्टिटिउसननि बे पारमिसनखा नियम दा देरहाखांनोब्ला जेनेबा आं बायसान्स एम एल एखौ देरहाबायनो आरो देरहानाया बे खारनांगौ देरहाखांनायनि उनाव आं डिसिसन लानो हागोन डेपुटि चिफआनो थाबाय थागोन ना एम एल ए थागोन आरो बे बेलायाव आं रायजोनि बे परामर्श लागोन जिहेतु रायजोफ्रा आंखौ देरहाहोदों बेनिखायनो रायजोफ्रा बबेयाव थाजानो लुगैयो बेनि सोमोन्दै कमेन्टखौ आं रायजोनिफ्रायबो लागोन बेनिखायनो रायजोफ्रा आं बेखौनो खावलायदों रायजोफोरखौ जाहाथे गिनांगौ बाजानांगौबो गैया नार्भास जानांगौ गैया डेपुटि हिसाबै दायित्व दंखायो आरो देरहायोब्ला एम एल ए हिसाबै थागोन हयथ' एम एल ए निफ्राय बांसिन मोजां पजिसन मोननो हायो नामा जाय पजिसनखौ मोनोबा रायजोफोरखौ बांसिनै सेवा खालामनो हागोन रायजोनि थाखाय बांसिन खामानि मावनो हागोन बे गासैबो बाथ्राखौ नायनानै लास्टआव डिसिसन लागोन आरो बे डिसिसन लानायनि सिगांनो रायजोफोरनिफ्राय आं कमेन्टखौ नागिरगोन जों नुदों माने इउ पि पि एल आरो बिजेपि जि माने मोनसे मार्च आप जादों बेहाय माने लोगोआरि गेलेनाय दा बेहाय बुंदों माने इउ पि पि एलनिफ्राय 3 एम एल ए बिजेपि लिडारशिपजों सावरायनायाव बिथांमोननिफ्राय एसुरेन्स होदों जे सिगाङाव बिजेपि आरो बि पि एफ थानाय समाव जिबायदि सुबिदाखौ होदों दिनै इउ पि पि एल आरो बिजेपि गोरोबलायनानै जि सरकार दागोन स्टेटआव बेवहायबो बे एखे सुबिदाखौ लाखिगोन बेनिखायनो बेबायदि सुबिदानिफ्राय इउ पि पि एलखौ बनसित खालामनाय जानाय नङा बे एसुरेन्सखौ जों होदों आरो बे एसुरेन्सलानो नङा बे थारैनो महराव मोनगोन आं बेखौ फोथायनाय दं खारन बिजेपिनि जि नेतृत्व जि दैदेनगिरि बिथांमोना खोथाफोरखौ लाखिलाफानो थायाखै जि खोथा होदों बेखौ मावफुंदों आरो बेनिखायनो एबारबो बिथांमोना मावफुंगोन इउ पि पि एल हिसाबै 8टा समस्तियाव जोंहा बिजाथि थागोन आरो आंहा फोथायनाय दं 8टानि 8टा समस्तियावबो जों देरहागोन आरो बिजेपिनि थाखाय जों बिटिआर ओनसोलाव 4 समस्तियाव हगारदों बे 4 समस्तियाव बिजेपि देरहागोन बेबायदि हिसाबै एबारनि बिसायख'थियाव हयथ' बि पि एफआ बिटिआर ओनसोलनिफ्राय गोमालांनो हागौ बे सम्भाबनाखौ जों रोखा नुयो